गिबियावनो आङो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरदों। माखासे गोनां आरो गुबै जि बाथ्राफोरखौ लानानै दिनै आङो बर' रायजो राजा आरो बर'नि माहारियारि आफाद गासै इन्टेलेक्सुवेल आरो गासै जोंनि गेदेमाफोरनो नैबे आथिखाल जि थासारि बे थासारिनि सायाव फंनैसो बाथ्रा आं फोरमायनो नागिरदों आरो बयबो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो गोथौयै आरो गुवारै साननांगोन, हाबा मावनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो नोंथांमोननि जि बोसोन, नोंथांमोननि जि इनपुट्स आरो माखासे साजेसनखौ जोङो लुबैगोन। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आसामनि गासै जि ट्राइबेल आफादफोर दङ, फरायसा आफाद, माहारियारि आफाद, जोङो ज'है ट्राइबेल संघ आरो गासै ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जोङो ज' लोगो नांनानै क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम ट्राइबेल बा जनजातिनि इन्टारेस्टआव बा जनजातिनि बा ट्राइबेलनि जायखिजाया थासारि बा जोंनि रैखाथि आरो जोंनि खैफोद हा हुनिफ्राय लानानै जोंनि ट्राइबेलनि अधिकार राइट्सनि बाथ्राफोरखौ लानानै जों गोलाव सम हाबा मावबोदों आरो दिनैसिमबो हाबा मावगासिनो दङ, उनावबो जों हाबा मावलांगोन। दा बे समाव CC ट'आनि दैदेननायाव गाबोनो जोङो धर्नानि हाबाफारि जोङो लानाय जादोंमोन 22 नभेम्बर 2021 आरो थांनाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि जि ट्राइबेल रेस्ट हाउस, बे ट्राइबेल रेस्ट हाउसआव CC ट'आनि जि एग्जिकिउटिभ मिटिं, बे एग्जिकिउटिभ मिटिंनि डिसिसन बायदि जोङो मेडियायाव आरो गासै आफादफोरनो जों इन्सट्राक्सन हरदोंमोन जे गाबोनो धर्ना जागोन आरो बिनि माखासे गाहाय जाहोनफोर दङ आरो बे जाहोनफोरखौ लानानै जोङो सरकारजों गोलाव सम सावरायबोबाय थादों। बे जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय सरकारखौ जों नारसिनबोदों। थांनाय 8 सेप्तेम्बर 2021 आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव बिथांमोननि जि सरकारनि फर्मेल जि लेटार बा इनभाइटेसन, बेबायदि कयनाधरायाव आसामनि मन्थ्रिफोर आरो गासै WPTBC आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि अफिसारफोरजों CC ट'आनि मोनसे मेल जानानै थाङो आरो बे मेलाव जोङो 11 दफिया मोनसे दाबि जोङो लाखिदोंमोन आरो बे दाबिफोरनि गेजेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक प्रटेक्शननि बाथ्रा जोङो बेयाव माने लाखिदों आरो बेकलग भेकेन्सि माने खालामनायनि बाथ्रा माने फिलआप खालामनायनि बाथ्रा आरो गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ जोङो बेयाव माने 11 दफिया जि दाबि होदों आरो बे दाबिनि 1 नम्बर दाबियानो जाबाय जे ट्राइबेलनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय माने आसामाव मोनसे केबिनेट कमिटि बा मोनसे कमिटि जानांगौ मन्त्रि माने गटनि आरो बे कमिटियाव गासै अफिसारफोरखौ लानानै बेखौ दानांगौ आरो CC ट'आनिबो रिप्रेजेन्टेटिभ थानांगौ जाहाथे ट्राइबेलनि जेसेबां जेंना दङ बे कमिटियाव सावरायनानै गभर्नमेन्टनो रिकमेन्डेसन होनानै गभर्नमेन्टआ फेस्ट मेनाराव बा आर्जेन्सिखौ नायनानै ट्राइबेलनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थाखाय जाहाथे मिजार लानो हायो आरो बेजों जोङो सेकिउर जानो हायो। दा बेखौ बे मिटिं जोबनायनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा जोंनो एसुरेन्स होदोंमोन जे सप्ता खनसेनि गेजेरावनो बा नेक्स्ट केबिनेट मिटिङाव बे कमिटिखौ दागोन आरो दानायनि गेजेरजों ट्राइबेलनि जेंना जेंसि सुस्रांनायनि हाबा मावगोन होननानै। नाथाय प्राय 2 मास जाबाय, बे 2 मासाव बिथांमोना जेबो जेंना सुस्रांनायखौ जों नुवासै आरो फारसेथिं केबिनेट कमिटि बाननायखौबो जों नुवासै। दा बेखायनो जोङो गाबोननि जि धर्ना, बे धर्नाखौ जों थिग खालामदोंमोन। नेक्स्ट बाथ्राया जाहैबाय जे फारसेथिं जोंनि जेंना जेंसिखौ सरकारा सुस्राङाखै आरो सुस्रांनायनि थाखाय जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ बेखौ जों नुवाखिसै आरो गुबुन मोनसेथिं जोङो नुनो मोनबाय जे कामरुप मेट्र' आरो रुरेलाव DCखौ एम्पावार खालामदों आरो DCखौ एम्पावार खालामनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा फानलाय बायलाय बे सेटेलमेन्ट बा एलटमेन्टनि बाथ्राखौ बेयाव माने केबिनेटआव डिसिसन लादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो गुबुन फारसेथिङै माने आहम मरान मटक चुटियाखौ माने प्रटेक्टेड क्लास हिसाबै माने सदिया मुरखं सेलेक आरो CC ट'आनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव माने बिसोरखौ एनहान्स खालामदों आरो गुबुन मोनसेथिंहाय
माने गरखाफोरखौ माने प्रटेक्टेड क्लास खालामदों बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो माने सरकारनि जि डिसिसन बे डिसिसनफोरखौ लानानै जोङो गोसोआव दुखु मोननाय आरो खुद्रिनाय आरो सरकारखौ जोङो बुंदों जे ट्राइबेल संगठनफोरजों बा ट्राइबेल माहारिनि आफादफोरजों रायलायाबासिनो जायखिजाया बेलेन्ट ब्लकनि डिसिसनखौ जों मानिनानै लानो हाया बे बाथ्राखौ जोङो सरकारनो बुंबोदों आरो जों नारसिनबोदों दा बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै मैया आसामनि WPTBC मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा हाखु दाखुयै दाख्लै मोनाबिलियाव ट्राइबेल आफादफोरखौ जगाजग खालामनानै जोंनि चिफ कअर्डिनेटर आदित्य खाख्लारि बिथांजों रायलायदों आरो फर्मेल जोंनो लेटार हरदों जे ट्राइबेलफोरा सरकारनि जि इनिशिएटिभ बेखौ भुल बुजिदों जोङो सरकार हिसाबै ट्राइबेलफोरनि जेंना जेंसि सुस्रांनायनि बेलायाव जोङो हाबा मावगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिङै जोङो बेलेन्ट ब्लकनि प्रटेक्शननि थाखायबो हाबा मावगासिनो दङ जों खहा खालामनो नागिराखै बेबायदि टेलिफनिक डिसकासन जादों आरो बिनि उनाव जोंनिफ्राय दाबि होनाय जादों जे नोंथांमोना बेबायदि बुंनायाव जों आसस्त जानो हाया जोंनो डिटेलहै सरकारा मा मावनो नागिरदों आरो जों मा लुबैदों बिनि गासैबो रोखा रोखा सरकारा माने डाटाबेस बा सरकारनि इनिशिएटिभनि सायाव जोंनो प्रमाण प्रुफ नांगौ होननानै जोङो जेला बुङो बिथाङा मैया जोंखौ बेलासिनि 1 बाजियाव फर्मेल लेटार इनभाइट खालामनानै सिसिट'आ आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे जथाय सावरायनाय जानानै थाङो आरो बे जथाय सावरायनाय समाव जोङो गासैबो बाथ्राफोरखौ फारि फारि जोङो बिथांखौ माने जोङो प्रेसाराइज खालामदों आरो बिथांजों तर्क जुक्ति डिबेट जादों माने गासैबो बाथ्रानि सायाव टन्न डिसकास जादों आरो बे सावरायनायनि सिगां बिथाङा जेब्ला माने चेयाराव जिरायफैयाखैमोन जिहेतु इडुकेसन कनक्लेभ जाबाय थादों बिथाङा एसे डिले जादों आरो बिनि सिगांनो WPTBCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो कमिशनार सेक्रेटारि बिथांमोना दङमोन आरो बे समाव जोंनि आखायाव प्राय माने 3 कपि माने गुबुन गुबुन डकुमेन्ट बिथांमोना होफैदों जाय डकुमेन्टखौ थांनाय 2 मासाव जोंनो होआखैमोन दा बेयाव गिबियाव जोंनो होफैबाय जे 8 तारिखाव जानाय जि चिफ मिनिस्टारनि जि माइनुट्स बे माइनुट्सखौ जोंनो होफैदों आरो बे माइनुट्सआव जेरैबायदि डिसकास खालामदोंमोन बेबायदिनो लिरनाय दङ स्पिरिटआ सेम आरो माइनुट्सआ माने भेरि माच क्लियार बेखौ जोङो गनायनानै लादों 2 नम्बराव बिथांमोना केबिनेट जि माने कमिटि बा कमिटि अन माने ट्राइबेल इश्यूज बे कमिटिखौ 2 मन्त्रि डक्टर रनज पेगु WPTBC मन्त्रि आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट UG ब्रह्म लोगोसेनो होम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि सेनियर मोस्ट माने अफिसार माने सेक्रेटारि कमिशनार सेक्रेटारि आरो रेभिनिउ डिपार्टमेन्ट एनभायरनमेन्ट एन्ड फरेस्ट डिपार्टमेन्ट हिल एरिया डिपार्टमेन्ट WPTBC डिपार्टमेन्ट बेबायदि डिपार्टमेन्टनि सेनियर मोस्ट अफिसारफोरखौ लानानै सिसिट'आनि मेम्बारखौ लानानै बे कमिटिखौ 18 नभेम्बराव मैया 20 तारिखाव मिटिङा जादों 18 नभेम्बराव बेखौ हाखु दाखुयै बिथांमोना कमिटिखौ नटिफिकेसन होनाय जोङो नुदों दा बेखायनो निश्चय जोङो सानदों जे जोङो धरना होनो नागिरनायखाय आसामनि ट्राइबेल माहारिफोरा गासैबो सांग्रां जाजोबनानै ट्राइबेलनि माने जायखिजाया खहाखौ जिहेतु जों गनायनानै लानो हाया आगोलावबो गनायबोफेराखै ट्राइबेल लिगनिफ्राय लानानै ट्राइबेल संघनिफ्राय लानानै PTCAनिफ्राय लानानै दिनैसिम ट्राइबेलनि जि इउनिटि बे इउनिटिया जोंनि सार्थआवनो हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो बे बाथ्राखौ जेला सरकारा रोखा मिथिबाय बेखौ लानानै बिथांमोना निश्चय गिखांनाय मोनदों आरो बेखौनो बिथांमोना हाखु दाखु बे धरनानि जि मोनसे आउटकाम होननानै जों सानो बे कमिटिखौ बिथांमोना बानायनानै जोंनो मैया होदों गुबुन फारसेथिङै कामरुप रुरेल आरो मेट्र'आव जि डिसिनो पावार होनाय बे पावार होनायखौ लानानै बिथांमोना जि केबिनेटआव डिसिसन लादोंमोन बे केबिनेट डिसिसनखौबो जोंनो बिथांमोना हेन्डअभार खालामदों जि डिसिसनानोखि कनफिडेन्सियेलमोन आइटेम नं 2 रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्ट बेयाव दङ बेयाव लिरदों आफ्टार थ्रेडबेयार डिस्कासन द केबिनेट एप्रुभ द प्रप'जल टु अथराइज द डेपुटि कमिशनार्स अफ कामरुप मेट्र'पलिटान एन्ड कामरुप डिस्ट्रिक्ट इन grant permission for land transfer in protected
belts blocks falling within their jurisdictional district without prior approval of government. बे डिसिसन जिहेतु आगोलाव दङमोन दा बेखौ मडिफाइ खालामनानै स्पिरिटखौ सेम लाखिदों जोंनि जि माने राइट्स बे राइट्सखौ जेबो चेन्जेस खालामाखै बेयाव लिरदों दा केबिनेट एप्रुभ दा प्रप'जेल विथ ए डाइरेक्सन that while issuing NOC it will be the personal responsibility of the concerned deputy commissioner to ensure that no landholder shall transfer his land in a belt block to any person not belonging to a class of people notified under section 160 or to any person who is not a permanent resident in that belt and block. दा गिबियाव जोङो जोंनिसिम इनफरमेसन फैदोंमोन जे निउ लेन्ड पलिसि आसामनि 2019 नि क्ल'ज 17.5 बेखौ उथायनानै रिभ'क खालामनानै डिसिनि एम्पावार खालामदों आरो डिसिया स'ल अथ'रिटि दा डिसिया जायखिजाया हाबाखौ मावनो हायोबा बेनि सायाव जोंहा सन्देह दङ दा मैया जों नुबाय जे बेयाव डिसिखौ अथराइज खालामदों किन्तु माने क्ल'ज 160 जेराव ट्राइबेलनि स'ल अथ'रिटि दङ बा बेयाव प्रटेक्टेड क्लास जायखौ नटिफाइड खालामनाय जादों बिथांमोनाल' बेलेन्ड ब्लकनि माने अथ'रिटि दङ बेखौ जेबो बेयाव माने गैया खालामाखै आरो फारसेथिं बे बेलेन्ड ब्लकनि नटिफाइड जानांगोन आरो गुबुन फारसेथिं बे डिस्ट्रिक्टनिनो पार्मानेन्ट रेसिडेन्ट जानांगोन दा बेखायनो बे स्पिरिटआव कुनु गोनो गोथो गैया डिसिनि एम्पावार खालामदों किन्तु डिसिया माने ट्राइबेलनि राइट्सखौ भायलेट खालामनानै कुनु सासे मानसिनो हा होनो हाया आरो बिथांमोना बुंदों जे बे हा होनाय हा फाननाय बा बायनाय खामानिया ट्राइबेल टु ट्राइबेल जागोन बा इन्डिजिनियास टु इन्डिजिनियास जागोन इन्डिजिनियास मानसिबाबो बेलेन्ड ब्लकनि नटिफाइड क्लास नङाबा बिथांमोना बेखौ बायनो हानाय बा फाननो हानाय बा नाम ट्रेन्सफार खालामनानै कुनु अथ'रिटि थानाय नङा बे बाथ्राखौ मैया डक्टर रनज पेगु बिथाङा जोंनो क्लियारलि फोरमायबाय दा बेखायनो दिनैनि बे समाव जि मोनथाम मैया जोंनि धरना माने जानो गोनांनि सानसे सिगां मैयानि डिसकासननि माने गेजेरजों फैबाय बेखौ लानानै जोङो माने एसे आसरित जादों जे सरकारा कुनु मोनसे बाथ्राखौनो गोरलै रावै खोनासङा आरो सरकारखौ जेब्ला जोङो प्रेसार खालामबाय अब्लासो बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंबाय दा मैयानि डिसकासनाव जों माखासे जिखिनि बेलेन्ड ब्लकनि प्रटेक्शननि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जोङो क्लियारलि बुंदों जे बेलेन्ड ब्लकआ ट्राइबेलफोरनि रैखा कवच आरो बे बेलेन्ड ब्लकआव कुनु कारनाव ट्राइबेल माहारिनि इन्टारेस्टनि माने खहा जानो मोना गुबुन फारसेथिंजाय जिफोर माने एरियाया सार्भे जाबाय बे सार्भे जानाय एरियाखौ जरिब जानाय एरियाखौ माने पाट्टा होनांगौ बे जोंनि डिमान्डखौ मैया जों डिसकास खालामदों आरो जे नन केडेस्ट्रेल जि लेन्ड जेराव जेराव सार्भे जायाखै नों सदियाव जायाखै बा बिटिआरनि एरियायावबो जायाखै बा गुबुन गुबुन ओनसोलाव कामरुप माने दक्षिण कामरुपाव जायाखै जेराव जेराव जरिब जायै ओनसोलफोर दङ बेखौ जरिब खालामनायनि गेजेरजों लेन्ड पाट्टा होनांगौ बे बाथ्राखौ मैया डिसकास खालामदों आरो निउ लेन्ड पलिसि 2019 नि मथे माने बेयाव मोनसे लिरनाय दङ जे अनलि 7 बिगा बे 7 बिगा हाखौल' माने मोनगोन बेयाव लिरनाय दङ नाथाय बेखौ लानानै जों मैया जेला माने मन्त्रि बिथांखौ जों प्रेसार होयो बिथाङा फाइनेलि बुंदों जे चिफ मिनिस्टार आरो केबिनेट मन्त्रि बिथांमोना रायलायबाय थादों जे दिनैनि तारिखाव 7 बिगा हानिख्रुइ बांसिन माने हा थानाय गोबां मानसि दङ दा बै मानसिफोरा जुदि हानि एलटमेन्टखौ मोनाबा बे मोनसे केअस सिटुएसन जागोन दा बेखायनो दिनै ट्राइबेल सुबुंफोराबो सासे मानसियानो 50 बिगा 30 बिगा 200 बिगा गाहाम हा दङ दा बे हाफोरा जायनि दखलाव जेसेबां हा दङ बे बेलेन्ड ब्लक सिङावनो जाथों बा नन बेलेन्ड ब्लक एरियायावनो जाथों बे ट्राइबेलनि हाया ट्राइबेलनि आखायाव थानांगौ आरो जेसेबां दखलाव दङ बेखौ बिनि पट्टाखौ मोननांगौ बा बिनि अथ'रिटिखौ मोननांगौ दा बेयाव 7 बिगाखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हाया बे बाथ्राखौ बुंनायाव बिथांमोना बुंदों 7 बिगाया जाबाय जायफोर लेन्डलेस हा गैजायै मानसिफोरनो गोदानै हा गोनांनि थाखायसो बेयो एप्लिकेबल जागोन दा बेखायनो बेखौ लानानै बेयाव बारा साननो गोनां गैया होननानै बुंदों गुबुन फारसेथिं ट्राइबेला हा दङ
नाथाय जोंनि माने हानि डकुमेन्टआ जोंहा गैया दा जिहेतु जोंहा डकुमेन्ट लेस गोबां जोंहा लेन्ड दङ खिन्थु लेन्ड माने लेन्ड डकुमेन्ट लेस दा बे माने डकुमेन्ट गैयै मेटारखौ लानानै जों डिसकास खालामदों आरो बेखौ डकुमेन्टखौ बोरै प्रभाइड खालामनो हायो बिनि सायावबो सरकारा हाबा मावनांगौ होननानै जोङो बुंदों दा बेखायनो आहम मरान मटक जि माने सुतिया सदिया आरो मुरखं सेलेक आरो सिसि टङानियाव जि प्रटेक्टेड क्लास एनहेन्स खालामबाय बारायनानै होबाय बिनि जि माने डेडलाइन बे डेडलाइनखौ जोङो बुंदों जे 1951 लाखिनांगौ बे बाथ्राखौ जोङो बुंदों जि समाव बेलेन्ड ब्लकआ क्रिएसन जादों आरो नो मोर निउ इनक्लुजन इन माने ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लास कुनु कारनाव आरो गोदानै थिसननांलिया आरो थिसननायखौ जोङो मानिया बे बाथ्राखौ लानानै मैया स्पष्ट जोङो बुंनाय जादों आरो बेखौ लानानै जों कुनु कारनाव कमप्रमाइज खालामा डे टु डे जों बेबायदि एनहेन्स खालामबाय थानायखौ जों गनाया होननानै जोङो बुंनाय जादों गुबुन फारसेथिङै दिनै प्रटेक्टेड क्लासाव गरखाखौ थिसननायनि जि मेटार नेपाली ग्रेजियार एन्ड काल्टिभेटर हिसाबै जि समाव बेलेन्ड ब्लक क्रिएसन जादों बे समावनो ग्रेजिं पारमिट होनानै सिन्स ब्रिटिश पिरियड नेपाली काल्टिभेटर आरो ग्रेजियार बे माने सुबुंफोरनो प्रटेक्टेड क्लासनि मर्यादाखौ होदों जेरै सावथाला मोनो टि ट्राइबा मोनो बा आनडिभाइडेड गवालपारायाव कच राजबंसिया मोनो बेबायदिनो नेपाली ग्रेजियार आरो काल्टिभेटराबो प्रटेक्टेड क्लास दिनै बिटिआरआव 2003 बिटिसि सुक्ति जानायनि समसिम जाय मानसिफ्रा बे मोनब्रै जिल्लायाव दङमोन 32 लाख जिखिनि मानसि बिथांमोना बिनि बनाफाइड सिटिजेन आरो 6 सिडिउल जि सानाव बेयो माने आपग्रेड जाबाय बे सानसिम थानायफ्रा जाबाय बनाफाइड सिटिजेन 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय नेपाली ग्रेजियार आरो काल्टिभेटर बिथांमोना अलरेडि प्रटेक्टेड क्लास जेरै कच राजबंसि आनडिभाइडेड गवालपारायाव जेरै माने सावताल जेरै नोङो माने टि ट्राइब दा बेबायदि जि मोनसे बिथांमोननो जिखिनि मोनसे अधिकार अलरेडि होनानै दोनदों नाथाय बे नेपाली ग्रेजियार आरो काल्टिभेटरखौ उथायनानै जिहेतु गरखा खालामनाय जाबाय दिनै मोनब्रै जिल्लायाव गरखा मानसिफ्रा गासिबो बेलेन्ड ब्लकआव गैया नन बेलेन्ड ब्लकआवबो दङ फरेस्ट एरियायावबो दङ दा बेखायनो बेलेन्ड ब्लकआव थानाय जायफोरो माने नेपाली ग्रेजियार एन्ड काल्टिभेटर हिसाबै प्रटेक्टेड श्रेणियाव दंखायोमोन आरो जायफोर नन प्रटेक्टेड गरखा खालामनायनि उनाव बिसोर प्रटेक्सन मोननो थांगासिनो दङ बिनि जि तथ्य बिनि डाटा बे डाटाफोरखौ जोङो सरकारनियाव जोङो बुंनाय जादों जे बेखौ लानानै जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे ससियेल आरो पलिटिकेल मोनसे कनफ्लिक्ट माने थासारि नुजानो हागौ आरो जों लुबैयाखै जे कुनु कमिउनिटिखौ जों बर'जों बा गुबुन कमिउनिटिजों मोनसे ससियेल आरो पलिटिकेल कनफ्लिक्ट फैथों जोङो जिहेतु गोजोननि थाखाय बयबो हाबा मावगासिनो दङ सान्ति बेयाव गायसनजाबाय दा जायखिजाया जि इस्यु बे इस्युखौ जोङो एमिकेबलि सावरायलायनायनि गेजेरजों जोङो समाधान खालामनांगोन आरो सरकारा जुदि बबेबा हारिनि बा ट्राइबेल माने बेलेन्ड ब्लकनि माने खर्ब खालामनानै जुदि गुबुनखौ जुदि अधिकार होनो नागिरदोंबा बे मेटारखौ लानानै जों हाबा मावनांगोन जोङो डिसकास खालामनांगोन आरो प्रयोजनाव जों नारसिननांगोन दा बेखायनो बर' आरो गरखानि गेजेराव जिखुनु माने जोंनि गेजेराव माने गोरोबलायै बा हिंसा हिंसि जानो गोनां जेबो थासारि गैया एस पार्ट बिटिसि सुक्ति बनाफाइड सिटिजेन हिसाबै बिथांमोना मोनो आरो नेपाली ग्रेजियार आरो काल्टिभेटर हिसाबै बिथांमोना जिहेतु प्रटेक्टेड क्लासखा गरखा आपग्रेड खालामनायनि उनाव बिथांमोननि स्टेटासा मा अबस्थायाव दङ बिनि सायाव जों सरकारनियाव मिथिनो लुबैदों आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो डिसकास खालामदों दा बेखायनो जोङो दिनैनि समाव बे बाथ्राफोरखौ क्लियारै बुंबाय फैगौ 6 डिसेम्बराव नैबे गासै ट्राइबेलनि जिखिनि इस्यु दङ बे इस्युफोरखौ लानानै जोङो आसाम सरकारा मोनसे डेट होदों जि जोंहा माने मन्त्रि गटनि जि कमिटि बानायबाय आरो बे कमिटिजों फार्स्ट जोंनि मिटिं जागोन आरो बे मिटिङाव जोङो गासैबो बाथ्राफोरखौ तन्न डिसकास खालामगोन आरो गाबोननि जि धरना बे धरनाया माने दोनथ'दोंसो बेखौ जों उइथड्रबो खालामाखै बेखौ जोङो माने बोखांनानै लायाखै दा बेखायनो गाबोननि धरनाया 6 तारिखनि सावरायनायाव बेसेबां साक्सेसफुली माने रिजाल्टआ फैयो बा सरकारा ट्राइबेलनि थाखाय बेसेबां सिरियासलि खामानि मावो बिनि सायावसो निर्भर खालामगोन आरो गाबोननि जि धरना बे दोनथ'नाय जि धरना
जिहेतु मैया डिसकासननि उनाव आसाम सरकारा जोंखौ बारम्बार रिक्वेस्ट खालामबाय जे नोंथांमोननि थाखायनो जों मावगासिनो दङ आरो माखासे जिखिनि खामानि जोङो जिखौ दाबि होदोंमोन बे माने मेटारफोरखौ बिथांमोना मोननै मोनथाम मेटारखौ जिहेतु मैया जोंनो डिसप्ले खालामबाय बा सलुशननि थाखाय लामा दिहुननानै होबाय दा बेखायनो गाबोननि जि धरना बेखौ दोनथ'नानै 6 तारिखनि डिसकासनखौ जोङो नेगोन 6 तारिखआव जिखिनि डिसकासन फैयो बेखौ लानायनि उनाव जोंनि नेक्स्ट स्ट्रेटेजिया आरम्भ जागोन दा बेखायनो 6 डिसेम्बरनि सिगां जों मोनसे इन्टेलेक्सुवेल मिट लिंगोन गासै ट्राइबेलनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ हा हुनि सायाव जायफोर एक्सपार्ट गुबुन गुबुन बिथिङाव ट्राइबेलनि अधिकारखौ लानानै बिथांमोनखौ जों लिंगोन आरो लिंनायनि उनाव जों डिसकास खालामगोन आरो बे डिसकासननि उनाव जोङो गासैबो मेटारफोरखौ जोङो सरकारनो साजेसन आरो अपिनियन बा रिकमेन्डेसनफोरखौ लानानै जों होगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि सार्थआव ट्राइबेलनि सार्थआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सार्थआव गासैबो हाबाफारिखौ मावगोन आरो सरकारा लानाय जायखिजाया माने ट्राइबेल बिरोधि एन्टि ट्राइबेल जिखिनि डिसिसन बा रिजलिउसन बा बिथांमोननि बिथांखिफोरखौ लानानै जोङो माइन्डलि नायबाय थादों अबजार्भ खालामदों आरो गोबां मानसिया जोंनिसिम टेलिफन हरदों डिसकास खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे इनिसियेटिभखौ लानांगौ जों बे गासैबो हाबाफारिफोरखौ एकाउन्टआव लानानै जों हाबा मावगासिनो दङ आथिखालाव आसामाव मिशन बसुन्धरा मोनसे जि हा माने एलटमेन्ट होनाय माने सेटेलमेन्ट होनाय बा गुबुन गुबुन हानि जेसेबां खामानि बेखौ निष्पत्ति खालामनाय माने बेखौ फोजोबनाय बे खामानिखौ सोलिगासिनो दङ थ्रु अनलाइन दा बेयावबो जोंहा नोजोर होनो गोनां दङ माखासे मानसिफ्रा इलिगेलि हा बायदों माखासे मानसिफ्रा इलिगेलि एनक्ल'ज खालामनानै हाखौ कब्जा खालामदों बै मानसिफ्रा अनलाइननि गेजेरजों हाखौ माने मोनगोन नामा दा बे जोंनि थाखाय खोब माने सिरियास मोनसे मेटार बे साननो गोनां दा बेखायनो सरकारा खामानिफोरखौ इजि खालामनायनि माने तागिदायाव बा खालामनो नागिरनायाव जोंनि माने इन्टारेस्टआ खहा जागोन नामा बे बाथ्राफोरखौ जोङो नायनांगोन गोबां ससियेल मिडियायाव गोबां नेगेटिभ इनपुट्स नेगेटिभ पइन्ट्सफोर फैनाय जों नुनो मोनो दा जायफोरा ससियेल मिडियायाव एनि टाइम माने पजिटिभानो होन बा नेगेटिभानो होन डिसकास खालामो बा कमेन्ट्सफोर होयो बिथांमोनखौबो आं आपिल खालामदों जे नोंथांमोनाबो सिरियासलि नाय माइन्डलि नाय खालि पलिटिकेल इन्टारेस्टआवल' सोरखौबा नारनानै बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने आक्रमन खालामनानै खोथा लिरोबा बे सलुशननि लामा नङा डेम'क्रेसियाव फ्रिडम अफ स्पिच बयहाबो दङ बयबो डिबेट खालामनो हायो डिसकासन खालामनो हायो आर्गुमेन्ट होनो हायो किन्तु नेगेटिभ जायफोर बाथ्रा जायफोरा दिनै माने ससियेल मिडियानि माने जुजारु गावखौनो माने थिग खालामनानै लादों बिथांमोननि जिखिनि कमेन्ट्स अपिनियन बेयाव बेबायदि खोब गोथौ सिन्तानि माने कमेन्ट बा अपिनियनखौ जों नुबोफेराखै खोब थौले मेलेमजों माने खोब साजांजाङै माने बेखौ बिथांमोना कमेन्टफोरखौ पास खालामनायखौ जों नुदों दा बेजों हारिया लाब जानाय नङा बेजों हारिया खहासो जागोन दा बेखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायो जे पजिटिभ मोनसे डाइमेनसननि गेजेरजों बयबो हाबा माव कमेन्ट्सफोरखौ हो आरो जोङो इउनाइटेडलि खौसेयैसो जों थांनांगोन रावबो गावस्रा गावस्रियै बर' हारिखौ जोङो गोजौआव बा गेरेमसा माहारि दानो हाया बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौब्ला बर' हारिखौ जोङो आबुङै दानांगौब्ला बयबो जों खौसेयै हाबा मावनांगोन बेयाव जोङो गिदिर उन्दै माने रोंनाय रोङै माने बेजों बाथ्रा गैया जों इउनाइटेडलि बयबो हाबा मावनांगोन दा बेखायनो आं बे समाव आथिखालनि माखासे थासारिफोरखौ लानानै बर' रायजो राजा आइ आफा नोंथांमोननो गेदेमा नोंथांमोननो बेखिनि बाथ्राखौनो फोरमायनांगौ दं होननानै आं सानदों माबाफोर बेयाव जुदि फोरमायनायाव समनि आंखालाव जुदि लेप्स थालांदोंब्ला उननि समाव थारैनो बिनि सायाव आरो क्लियारलि फोरमायनो थाखाय आं नाजागोन गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय